दाखलाखे नरंनि CPM गेरगोनो गामि आमसिनि तिब्रा सारंनो अमते खलायनाय अमते रनाय हनै ताताल कक साय खैमा बोटुंखे नरंनि बमल नुजागोनो नरनाय पिटिखे ताम खलाय मांखाबा ETM बिखे ताम खलायका जतन नुकजाक जों तेन बिशिला बेसबा खलाय काथाम एसेम्बली नाजक तिब्रा सारंमो तुइमाखा नरंनि गणमुक्ति परिषद 1957 बिसिनि सिमि आंदोलन खलायमाने ताम तुइमाखाबा तेन बिनि सबना कासना बागै वानजायाव जमारंनि कक बाय पुलिस आर्मी रुवे तिब्रा सारंनो बुथारिका रमलिका नगनुकुं सकसरिका आमनो करे ताम खलायमाखा फुनुजानाय कुन मारिदाता जों तिब्रा सारंनो वाग रेखा फोन रेखा टक रेखा बोरिरनो खटों रेखा ताइताम रेना तो टीम न वासंग रेखा एडीसी बसंग रेखा ताइताम ना तामा एडीसी रेखा CPIM बुहर एडीसी नि बागै आंदोलन खलायकेबा नरंनि कुनो पुटलेबो एडीसी नि बागै डिमांड खलायमान मारिदा फुनुगै मानो TGS एडीसी नि बागै चबा खलाया हनके ताबो वे एडीसी मानगला खुमु अमते लाचिमिसा कंगनो बुनि सेकांगा ता सादि सियाकाय सिया सिरिं सिरिं तंदि तामो सियाका बाहाय जों राजनीति खलाय तंखासा ताबुक एनले तिनि नयनबासी ग्रुप बाय सेंट्रल गवर्नमेंट नि बिसिं एकॉर्ड खलाय खुमुनो कासा कलेज मुखा नरंनि CPM अमनो कासना बागै चाइतखनो कासैमान लिया सिलाबे चबा खलायनारो तिब्रा सारंमो जेमा थाय तुइमाखा कुन राजनैतिक दलफोरनो ताबुक जरा तुबिमेखौ ट्राइबल फुटबल रेशियो काथामासक थाय तिब्रा सारंमो तुइमाखा नरनो अजमा अगुरखे तिब्रा सारं बागै कक समसे 10 बाय पार्टी अफिस कैंसिल बुजागो दलकासे सम्मेलन थांमासे कल्पना जमायतेन रेप खलाय बुथालाया वानसुगु नायला फादि बयरो बरगजे सालाय लापन ताकि मिटिंखौ थांनाय मा जाव ताम थासा ताकिसा कक सालायग्राना तंग्रा दे